जायनि मबाइलाव माइ एयारटेल एप्स दङ हाबनानै अन खालामनानै नायनानै ला मोनसे बिराद मोजां अफार फैदों $199 28 days दंमोन बेखौ 28 daysआव 35 days खालामदों नैबे आंनिसिमाव नैबे मोनसेयाव गैया बेयाव गैया 199 नि बाय 24 daysल' दंफाय नैबेलाय 24 daysल' 1 GB ओमफ्राय बै मोनसेयावहाय जायनि सिमा गोदान बेयाव दङ आरो बांसिनानो नैबे आंनि सिम मोनसे बेवहाय दङ नायनानै ला जायनो दङ मोनलायबाय 199 नि 1.5 GB 35 days सोनानै ला बिराद मोजां अफार बेयो days भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो हायो लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामनो हायो लोगोसे